CPM फाइमेया सालसानि बागै जों यार खाया त्रिपुरा मथाबाय थैयासा जरा यार खावसो मोदी जी नेतृत्व जोंनि बुबाग्रानि नेतृत्व नरक खोनाग्रा थाजों बिश्वजित बाबु सामानि खोनाब जोंनि अमित शाह बाबु मिटिं खायनाय त्रिपुरा सानि बागै समस्या समाधान खायनाय बुबाग्रानि नेतृत्व जोंनि बर' रावनि बागै अनेक किसु खाय दङ बिनि लिडारशिपनि नेतृत्व जोंनि त्रिपुरा साराव अनेक किसु मानो थां दङ आबाद बागैनो आगे जे CPM रखसिनो खायखाया जों मनते बगैमाया खाजानाय थाखोके बगुसो आबाद बागैनो 20टा सीट एकटा सीट पुरो जितिया चिनि CPM थाखोसो एकटा सीट पुरो करे 20टा रिजर्वेशन सीट दङ एकटा सीट पन जितिमाया एकटा सीट जितिखा जितेन बाबू बरो जिति साब्रो जनरल सीट जितियो त्रिपुरा साथि जितिनि माया मबो बाइको कहा जदिनो त्रिपुरा मथा जदिनो जा कैंडिडेट दिखाथाय सेसं थागो माया थागो बाइको कहा बुबाग्रानो हामाया फरायनो जितेन बाबू बसकांगा CPM 2028 निर्बुरुनाय त्रिपुरा मथा BJP IPF नि एকক भावे जों सरकार खायनाय एकटा सीटखौ जों बंगरिया आबे मेरे खाजारे तखोके बुखसो दिनि जे ओ जागा स्कुल तांमानि न ओ एरिया नि जत्त नखरक नरक ओ सामुं तांपुर सुबादि टाइमलि सामुं जों सेस खायनाय ADC प्रशासन नायो टाइमलि सामुं सेस खायनायनि बागै क्वालिटी मेंटेन खायनायनि बागै सुदन नरम थाने नरम सुबा मुंनांगौ ओ कक सावन अरन मथाका जतन हामबाय जतन खुलुमबाय हामबाय